Hello guys, kalambai. Nोंथांमोनखौ आं हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' लोगोफोर मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा नोंथ'थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ स' गाइसमोन आङो आलासि फैनायखौनो भिडिअ खालामलायबाय आरोखि ना अननानै नायलांदोलाय आदा फैदोंमोन नालाय मेरला बन दं बैखौ दानफैबा बै औवा गोरानाबो बोजायो मानोबा दाननानै मालायखो बे जोंना हाया नोगोर गुवार लोगोफोर नै देन्जारखा टावारसिमखा नंखाय नुदोंमोन नायफैनो हागोन हेलौ हेलौनो गेलेलायदो ओमफ्राय सारा थिमा लालायलायदों थिमा थांखुना हादों नै हाग्रा एवनानै मेंनानै एसे रेसन लादो आरो लोगोफोर गेलेयाखै आलासिफोरनो मामा रुनायाव थास' रुनायाव मोजांथार ना सल'थाया सल'था बिफांखौ सिनाया दां सोरबा सोरबा जानो Iba begitu aja kok. Bener lah, pilih, bibena. Nih guys, tuh nih pernah sondeng bah, komen kalam. Nah, nama ane? Selamat nih, guys, tuh nih pernah biba. Oh my god! Wow! Wah, buat dikai le bodong. Selamat nih buat dikai le bodong berdua. Aja kok kita sampai rasain dekat sini. Lah, lebra sih jangan aja. Ayo le sekian angkat jangan jamba. Mau lagi sepane, sore bebas mau andi macam. Ini ada halam orang kerja kiri. Binanya jebur khusus tapadang logofor bosotamni barbai ozana orelang tapadang logofor onan sersena bibadi jadang जोंनि आदानिनो आरोखि बे फिसाजोआ मोना एसे बेरायबाय लोगोफोर बार जानो नागिरदों माने
जों गामियाव हाबा जानो नागिरदों नालाय बेयाव थांनो नागिरदों आरोखि हाबा जानो बिबारावसो दा एसे जोबोद लुबैनाय नागिरदों ना बेरायथावथाव माबाखौ थाइजौ हैनाय मिथिला जानाय थाइबाबो गोसागाबाबो होबाय थाबायबाय आरोखि ना लोगो मोनफैबाय लोगोफोर मानसियानो गैया न'आ बेनोमोन नै मानसि गैया आंनाव फैबाय